खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 1 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, मोजां मोनलायनाया जाफुंसार जागोन। नखरनि गनायथिनि गेजेरजों जुलिनि सान थि खालामनाय जागोन। बृष राशि, गोसो बायग्लिगोन। नाजानायनि फिथाइया गाज्रि जागोन। बयनिफ्रायबो जानगाराव थानो नाजानांगोन। मिथुन राशि, बे राशिनि सुबुंफोरनि समा मोजां सोलिगासिनो दं। जेराव आखाइ होगोन बेयावनो जाफुंसारनाय मोनगोन। कर्कट राशि, बिफाखौ गोजोननाय होनो हागोन। मुं गोसारगोन। नखर जौगागोन। सिंह राशि, गाज्रि मुं सुजानो हागौ। गोसोआ लोरबां जागोन। दुखु दाहाजों बुंफबगोन। कन्या राशि, बायदि गोबां खामानि मावनानै मेंग्लिनाय मोनगोन। आराम खालामनो गोनां जागोन। तुला राशि, जिउनि लोगोरि मोनगोन। साननाय हनायाव सोलायनाय फैगोन। सानखौ गोजोनै बारहोनो हागोन। वृश्चिक राशि, खस्थ'नि गेजेरजों जाफुंसारनायखौ मोनगोन। रां दोनथुमनानै लानो हागोन। संसारा गोजोन जागोन। धनु राशि, गोसोआव गुलाय गुजाय साननाय साफिगोन। गोरोन्थिखौ हमजानो गिगोन। साना जेंना गोनां जागोन। मकर राशि, देहाया लोरबां जागोन। रांखावरि जोबस्रांगोन। फाहामथाय लानो दावबायनांनो हागौ। कुम्भ राशि, बायदि मोजां खामानि मावनानै सुबुंफोरजों बाख्नायजागोन। थुलुंगाखांनाय मोनगोन। साना रंजा खुसियै बारलांगोन। मीन राशि, निदान जागोन। सिखिरि सुबुंनि नोजोराव गोग्लैगोन। सानखौ खस्थ'यै बारहोनांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।